परीक्षाखौ फार्स्ट डिभिजन खालामदों बै फार्स्ट डिभिजन खालामनाय फरायसाफ्रा दिनै साफ्रोमबो इन्जिनियार जायाखैब्लाबो साफ्रोमबो डक्टर जायाखैब्लाबो मोजां साफा साफा गावखौ जिउ खुंनो हानाय व्यक्ति जाफैदों दा बेनि गेजेराव गोबाङा इन्जिनियार गोबाङा डक्टर गोबाङा प्रफेसर डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि 44थि बोसोरसालिया जथुमा बेखौ जोङो साननैनि हाबाफारिजों मैयानिफ्राय दिनैसिम साननैनि हाबाफारिनि गेजेरजों खुंनाय जादोंमोन। दा बे समाव डिमाकुसि दखरा आन्चलिक एबसु हिसाबै 44थि नैबे बोसोरसालिया जथुमा बेखौ खुंनो मोननानै आरो रायजो राजानि मददथिखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होननानै बुङोब्ला मैयानिफ्राय जागायनाय बे साननैनि हाबाफारियाव रायजो राजानि गोबां अनसायनाय मोनदों। दिनै जोङो फुंनिफ्राय फिरफिला बिरहोनायनिफ्राय लानानै नैबे गेवलां मेल जोबनायसिम जोङो रायजो राजानि मददथिखौ मोनबाय। डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो साबायखर बावहरदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथायनायनि थाखाय आरो इयुननि समाव बेबायदिनो एबसुनि मोनफ्रोमबो खामानिफोराव हेफाजाब मोनलांबाय थागोन बा होलांबाय थागोन बेखौ जोङो आसा थिबाय आरो हेफाजाब होलांबाय थानो थाखाय जोङो रायजो राजाफोरनिसिम खावलायहरबाय। जोबोद गोजोनदों नैबे जथुमाखौ खुंफुंनायाव बालिसिता गामिया गोबां माने गुसु बोथोरब्लाबो गोबां खस्थ' खालामबाय। मोनसेबो आंखाल बिथांमोना जोंनो नुजाथिहोआखै। गोबां गाजा गोमजायै खुंफुंनानै हरबाय। दा बेखायनो डिमाकुसि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथांमोनखौ साबायखर बावथारनांगोन जे एसेबां मोजाङै देग्लायनि बे बोसोरारि जथुमाखौ खुंनानै हरबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। गाहाय आलासि महरै जोंहा मिरु एबसुनि मानव गिदिर गाहाय नेहाथारि सार कनिन्द्र बसुमतारी बिथाङा बाहागो लाफैबाय। बिथाङा बिबुंथिनि गेजेरजों रायजो राजाफोरखौ रोखायै फोरमायलादों माखासे जातिनि जोंनि थांनाय थैनायनि बाथ्रा लोगोसेनो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे मिशन मावथांखि बिनि सोमोन्दै बिथाङा रोखा फोरमायलांदों। फोथायो निश्चय जोंनि रायजो राजा बिथांमोना बिथांनि बुंनायनिफ्राय रोखा जादों। गेवलां मेलखौ बेखेवनानै होबाय जोंहा मिरु एबसुनिनो नेहाथारि आनन्द दैमारि बिथाङा आरो थान्दै मेल जोङो दिनैनो लादोंमोन आरो बेखौ जिल्ला एबसुनि मानव गेदेर आफादगिरि कर्नेलियास बिथाङा बेखेवनानै होलांबाय। दखरा आफादनिफ्राय बयनिसिमबो आलासि बिथांमोननिसिम साबायखर जासिहरो।